बागदावला होयो थै मेवथुनायखौ बावदाव सोरबा गज' जाम्बा होमबालाय बागदावनाया माजोंथो बागदावो नै जाम्बि आंहा इउटुब चेनेल गोदान खुलिनोसै ओमफ्राय भिडिअ बानायनानै हगारनोसै भिडिअ बानायनानै मोननाय थाखाजों नोंनो गोदोनानि सना आरो खोमानि सना होनोसै लाजिनोबो रोंला बोरायलायनानै गावखौनो सेंग्रा गोरलै सानखो ना माखो ए बोराया इउटुब चेनेल खुलिमोन आरो नोंनिबा बेलाय सेंग्रा बाथाफोरनिसो दा थै जालिंजों है माथो साइजखौ नुथारासैब्रा हेल' गाइस गिबि गिबियावनो आं नोंथांमोननो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय आं रिमालु बर' नोंथांमोनहा नायगासिनो दं बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलखौ स' आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों बे भिडिअआनो जाहैबाय माबोरैहाय गावखौनो साक्सेसफुल इउटुबार खालामनानै लानो हायो आयै फिसा मा मबाइलजोंनो हारसिङै जाम्बा बायदि रायलायबाय थाखो ओमफ्राय बे आसि ओरै गैया होनबा बेयाव थुना हो मा जाखो फिसा रायजो राजाफोर मा जाखो नोंलाय मा मिथिनो मादार इन्डिया जेब्ला रांनि खुबिर जागोन अब्लासो बुजिगोन नोङो मबाइलानो मानसिफोरखौ गासिबो खर' गाज्रि खालामजोबमारबाय नै आयै इउटुब फाग्ला जामारबाय बियो लाजिनोबो रोंला मास्टारलाय जानानैबो बेबायदिनो बेदों बुदुं रायलायबाय थायो आंखौबा सेरजों थांबा मालाबा दाद्रिसो होलायबावो नोंसोर मा माखौ खेर लाबाय थायोब्रा आंहासो लाफुनायानो आद्रा जानानै थाबाय दा जालालै इसोरो बर'फोर औ मोनजागोन नोङो इउटुबाव गोब्रामलाबाय था मालायबो मालाय लाजिलायलांबायसो आं नोंखागौना हा सोर साबसेयाथो इउटुबाव भिडिअ बानाय रां खामायनो हाफेरखो जाम्बासो जासिगोन बे गथ'आ मा खामाया सोर बुंदों खामाया लाजिनोबो रोंला थाखा फैसा गैया होनदों माबा लावथिनो माबा लावथबथब रायलायग्रानो अनलाइनाव बायनानै लाबोदों रागा जोंथायखौनो माखोब्रालाय नंमारगौना बिमा दा फै आंनि खाथियाव जोख्लाब हरजागोनबो मा बिसिबो बिमाबो आरो गुबुनफ्राबो आंखौ गोसो बायनायल' खोथा बुङोब्रा आंखौसो गोनो गोथो खालामलायबायना जाफुंथाराब्लाथ' आंखौ इउटुब फाग्ला बुंमारगोन ना सेसलै नै इउटुब फाग्लाया फैलायबाय बहा बोरो नङालै नै इउटुबाव है बेलाय बेखौलाय मा होनबावोब्रा मास्टारलायानो मान सनमानबो लानो रोंला बेफोरखौ नायबाय थायोलै थोस फाग्ला खोथायाथ' नंगौब्रा है नायनो सुखुवाब्राबो साबसक्राइब खालामसैलां मोननाय मोनै गावनि खाफालसै थोस खालामालां मा मोननोब्रा खालामनानैलाय बेहा मोनगोन आंहालाय मा मोननो जाखायाखैलां होद बिदि नङाब्रा अर्गें लोगोजों लोगो मदद खालामलायनांगौ मोननाय मोनैया गावनि खाफाल हैद खालामालां सोर साबसिनखौ खालामथ्रनोब्रा देनां फैसा मोनबा दुगासो जाबावगोन बियो थाथ'दोलै आहा कुसुगाव थांनांगौ ओइ खालामनानै होदोब्रा ओरैबाबो नोङो हिन्दी इंलिसखौ साबसिन खालामना नायखायो ओमफ्राय नोङो बर'खौबा खालामला आरो फाग्लालै नोङो मानसिया जानाय लोंनायावबा सिथाब इउटुब फाग्लाया माबासो बायनानै लाबोलायबायगोनहाय ओइ बिमा दै लोंलै लायथां अननानै सोलाबां गावबागाव लायनानै लोंफै होनफ्लालायबावो मा जिनिस बायनानै लाबोलायखो भिडिअ बानायग्रालै बिमा
ए बिदिब्ला फैसा दङ बे न'खौ माब्ला लुफुंनो नागिरदों लुफुंनो हायाब्ला बेखौ फाननानै भिडिअ बानायग्रा बायबावदो जावलिया गोनां हाय मा सानफ्रामबो खर' गुदुं खालामबाय थायोब्रा बिमा आंबा मा सानदों मा मावदों बेफोरखौ नोंसोरो माब्रै खिथाजोबनांगौ जाखो आंलाय मालायाबो हेंथा नोंबो हेंथा मा जाबावगोनलै भगबान बिसि जानानै हेफाजाबसो होनांगौ नोंसोरो नैबेखौ आरो माबा गोदाव सोराव मा संसार जागोन नोंसोरो ए धरम बे न'खौथ' लुखागोन आं देनां इउटुबजों खामायनाय सिस्टेमाव फैयोब्ला मोनब्रैसो भिडिअ हगारनायजों लुफुंजागोन बे गथ'आ ओइ जाम्बि बुहुद बे न'खौ लुखांब्ला इउटुबनि थाखा मोननायजों मा दख'ना गानो गान मा गस्ला गानो गान गानबाबो गानख'नो हानाय नङा नों जाम्बि थांसियानो थां नै नोंनि इउटुबनिफ्राय मोननाय फैसाजों आंनो दख'ना गस्ला बायनानै होनायफ्रा गाना आरो दे हेल' लोगोफोर आङो नै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय नै आं दा दखानाव सि सुग्रा साफोन लायनो नागिरदों नै नोंथांमोनहा नाहर ओरैहाय दै दं आरो ओरैहायबो दङ ओमफ्राय नै आं दा दखानाव थांगासिनो दं हनै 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 इउटुब फाग्लाया फैलायबायलै हैद बिद्राय होनलाय नाङाब्रा गाज्रि मोनगोन ना बियो नै नै नाय होमबा जों लागनि दखान हंलानि दखान बियो नाय लोगोफोर मा अर्गें आरो सफन मा खबरलै माबाफोर खबर मोजांफोर दं नामा गैयालै फंबाय जेबो रादाब गैया दे बुन्दु इउटुबनि रां खामायनायजों गय जाहोदोब्रा जोंनि ओनसोलाव नोंल'सोब्रा इउटुबारा हाब मा जानला मोनला बुंलायबालाय खोनानोसैलाय खदाल बोराय जे जावखोना माखो गय खानदिनि थाखाय इउटुब फैसा नांलायगौ नोंसिनो जावाखैलै बुन्दु हा इउटुबनि रां खामायनायजों गय खान्दिसेखौनो जाहोआब्रा नोङो होद बिदि नङालै बुन्दु ओइ जा ओइ बाजै बे गोसोम बन्दा दाना बे गय गुफुर खावना हरलै ओमफ्राय बे आदा सबननो एसे गोसोमखौ खावना हर जादो खानदिबसे जानो हायो आरो न'आव गैयाबा लाना थां हा माबा आं गाज्रि माबा होनदों नामा बिमा बिफानो है मालाय बुन्दुआसो इउटुबजों न' बां गारि गरा बायनानै लानो हाजोब्बाय हामालै बन्दु बिद्राय होननो उसुबिदाद्राय जायोना रिथि गोदान बायनानै खदालखौ मोजां अननानै लाफिनबावदोलै जावनायफ्राव साबसिन जाबावो खोमा बेवहाय साफोन लाबोदोलै जि सुग्रा नै साफोना दे थाथ'दोलै नाजागोन आंबो सानसेब्लाबो साक्सेसफुल इउटुबार जानानै देखायगोन आं नोंसिनि सिगाङाव